जोङो इउपिपिएलनि गोदान संबिधान जि दाफुंनाय जाबाय बे संबिधान बायदियै जोंनि इउपिपिएलनि जि गासै कमिटिनि बोसोरारिया जाबाय 3 बोसोर आरो बेनिखायनो जोङो जोंनि जिल्लायाव थानाय मोनबा ब्लक कमिटिखौ दिनै जोङो गासैखौबो पूर्णांग हिसाबै दाफुंनाय जाबाय आरो बे हिसाबैनो दिनै धनसिरि ब्लकखौबो जोङो आबुङै मोनसे ब्लक कमिटि दानाय जाबाय आरो बे कमिटिनि गासै सोद्रोमाफोरखौ जोंनि दोलोनि जि मोनसे नेम निति आब्रुथि बायदियै जोङो समायखिरा लाहोबाय दोलखौ खैफोद आफोदनिफ्राय हमथानानै देरहासार खालामनो थाखाय गासैबो सोद्रोमाखौ मोनसे गोसो गोरबोनिफ्राय समायखिरा लाहोनाय जाबाय आरो बेनि दारा जों आसा खालामदों जोंनि बे धनसिरि ब्लक कमिटिया फैगोन दिनावहा मोनसे गोहोगोरा मोनसे ब्लक कमिटि हिसाबै खामानि मावनो हागोन। कमिटिनि गोदानै नैबे धनसिरि ब्लकनि थाखाय जोङो सासे गोख्रों दैदेनगिरिखौ मोननो हादों। मोनसे समनि एनडिएफबि माने आफादनि सासे दैदेनगिरि थिरांथा बसुमतारी बिथांखौ जों दिनै आफादगिरि हिसाबै मोननो हादों आरो गाहाय नेहाथारियाव जोंनि दुलाराय बर' फरायसा खौसे आफादनि बे थांनाय समफोराव माने आफादनि माने दैदेनगिरि हिसाबै खामानि नोलोबारि आनसलिक आबसुनि बारग' आफादगिरि बिथां बाबिल दैमारिखौ जों मोननो हादों। बेनिखायनो बे ब्लक कमिटिया दिनैनि दिनाव बयनिख्रुइ गोख्रोंसिन मोनसे ब्लक कमिटि हिसाबै जों आसा खालामो। थांनाय जि बिटिसि काउन्सिल सायख'थियाव नैबे बियाबनिफ्राय इउपिपिएलआ देरहासारनो हायाखै दा फैगोन समावहाय देरहानांगौ थाखाय माबायदि खामानि मावगोन? जोङो बे थांखिखौ लानानैनो दिनै गासै माने जोंनि दोलोनि जिखिनि मावनां हाबाखौ मावबाय थादों आरो जों आसा खालामदों फैगोन दिनाव जों गोरलैयैनो देरहागोन। बिनि गासै हाबाफारिखौ जोङो थांखिखौ लानानै मावगासिनो दङ, आवगायगासिनो दङ। दोलोनि जि नेमखान्थि दङ आयेन आब्रुथि बेखौ लानानैनो जोङो आवगायनो सानदों आरो रायजो राजानि मोजां खामानि मावनो सानदों। इउपिपिएल दोलोनि जि नेमखान्थि दङ बेखौ लानानै जोङो गोजौनि जि बिथोन बे बिथोनखौ लानानै जों खामानि मावगोन। जेराव जौगायाखै बेखौ आबुङै रायजो राजाफोरजों सिथाबनानै सावरायलायनानै जों जि जायगायाव नांगौ मुवाफोर जौगानायनि बेफोरखौ जोङो मावफुंनो थाखाय जानजि खाफ्रागोन आरो भारताव थानानै जोङो बेखौनो मावनो सानदों। जोंनि जि मावनो गोनां दङ जौगायै हाबाफोर बे हाबाफोरखौनो जोङो मावनो नाजागोन। जिहेथु जोङो गोबां बोसोर सोमावसारनायाव बाहागो लाबोबाय रायजो राजाफोरजों लोगोसे रायजो राजाफ्रानो सहायनांबाय। बेनि थाखाय जोङो मोजां खामानि मावनो थाखाय गोसो गुदुं जानानै जों खामानिखौ मावगोन रायजो राजानि मोजांनि थाखायनो बेखौ जों आसा खालामदों। गोदानै बिबान मोननानै रुजुनाय आरो दिनै समायखिरा लानाय हाबाफारि दंमोन बियो थालायै मोजाङै जाना